हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बड' पिच एकर्डनि दारै बिटिआरआव भारत सरकारा दारिमिन आरो साख्रि थिसननायनि हाबाफारिफोर। थामहिनबा इन्डास्ट्रिज एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेशन प्रजेक्ट्स। सेथि हाबाफारि हिसाबै फिसा गेजेर थाखोनि दारिमिन फसंनायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि रामफलबिल आरो बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव इन्डास्ट्रियेल इस्टेट्सखौ फोजौनाय। नैथि हाबाफारि माखासे मिथिजाखानाय थावनिफोराव कल्ड स्टरेजनि सुजुगजों लोगोसे फुड प्रसेसिं प्लान्ट्सफोर लुनाय जाथों। आरो थामथि हाबाफारि माखासे थावनिफोराव हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि फोरोंथाय दिहुनथाय, ट्रेनिं एन्ड प्रडाक्शन आरो हाथाइसालि मिरु थामहिनबा मार्केटिं सेन्टार्स फसंनाय। ब्रैथि हाबाफारि बाम्बु नार्सारि काम प्रडाक्शन एन्ड प्रसेसिं सेन्टार। बाथि हाबाफारि मानास नेशनेल पार्क, बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरि, चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरि, भैरबकुन्दा, कालामाटी, बगामाटी, उल्टापानी, कुसुगाव, जमदुवार, दिप्लाय लेक, धीर लेक, सरायघाट लेक आरो दरंगा मेलाआव इक' टुरिज्मखौ जौगाहोनाय। आरो द'थि हाबाफारि हिसाबै माखासे थावनिफोराव मादार डायरी प्लान्ट गायसननाय। स्निथि हाबाफारि थामहिनबा जोबथि हाबाफारि बादियै बिटिएडि थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्टआव रेलवेनि कच फेक्टरि फसंनाय। स' बेखिनियानो बड' पिच एकर्डनि दारै बिटिआरआव भारत सरकारा दारिमिन आरो साख्रि थिसननायनि माखासे हाबाफारिया। थेंक्स।